खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं दावगालां दावगालां। खन्थाइखौ लिरदों बिक्रम दैमारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। दावगालां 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 गोनोखोनि बे सोरां लामाजों। दावगालां दावगालां जिउनि बे सोरां लामाजों। खोमसि फोथायनायखौ नागारनानै, जौ जुवाखौ नागारनानै, हारि राव थुनलाइ समाजखौ गोरबोजों नाजावनानै आवगायलांदो सिगांथिं। गोग्गो सोलोंथाइ लानानै गोग्गो समाज दानो। गोदान मुगानि इसाराजों हारिनि मुं आरो मान लाखिनो। बादायारि बिगियान मुगायाव देरहासार जानो। हारिखौ गेरेमसा माहारि दानो। हारिखौ बुहुमाव सिनायथि होलांनो। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।